Hey everyone, good morning. दिनै अष्टमीनि दिनाव दुर्गा फुजा हैनोसै आरोना हासबेन्ड आरो आं गथ'फोर ओमफ्रायो आङो मा होनो बयनिसिमबो दुर्गा फुजा हेपि दुर्गा फुजा ओमफ्राय आङो बाहाय सिलिगुरियाव मालाय जायगायाव थाबाबो गावनि दख'नाखौनो गानबाय आरोना मालाय जायगायाव थानानै गावनि दख'नाखौ गाननायनि मजायानो बेलेग ओमफ्राय आङो गोजामसो बे दख'नाया थेवबो गानबाय आङो बेनो आरो मणिपुरि गासिबो बा गाव गावनि ड्रेसखौनो गानो ओंखायनो आंबो दख'नाखौनो गानबाय आरोना माबायदि नुखो माबायदि अल्ड फेशनसो आरोना गोदोनि डिजाइन हासबेन्डआबो देलायबाय बेहा गोजामजोंनो जायोनो मालाय गोदानखौसो गानलायलायबावा आंना फिसाजोआबो देलायबाय माबायदि नुखो हेल' हेपि दुर्गा फुजा जोङो दा बाबानि खेबाव थांनो जों मैया थांनायाव बेयाव फुजा हैनो नागिरदों जोङो ना मामिया दिनै जि देलायबाय ओमफ्राय असाइसिनसो नुबाय देलायबाथाय आंखौ समायथारा माबा माबिसो नुलाबायो देलायबाथाय थेवबो फुजानि नामाव देलायसाबबाय आरोना जायाखै मा बेयावनो फांसन जादोंमोन ओमफ्राय जों दा फुजा जायगायाव सफैबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो फुजा होखांबाय ओमफ्राय नैबे बिमा कालिनि मन्दिरावबो फैबाय बिराद मोजाङैनो जादों फुजाया ना फुजाया मोजां जाथारदों ना ओमफ्राय लोगोफोरखौ दसे लोगो मोनबाय ओमफ्राय फट' भिडिअ गावनि मबाइलावबो लानो थिनबाय ओमफ्राय आंबो आंनि मबाइलाव लाबाय ओमफ्राय बिनि उनाव थाइसु ओमफ्राय बाहाय भान्डारा जाबाय आरोना जोंबो जाबाय ओमफ्रायो खेबनाय जायासै बाहाय लाइननो जि मोजां जादों जानायनि ओमफ्राय लोगोफोर नै फुजा होखांबाय प्रसाद लाखांबाय स' लोगोफोर भिडिअआ एसेनोसै आरोना बेहायनो दोनथ'नोसै आङो अके देन बाय बाय